बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि खुगानिफ्राय मोनसे बेरफुसार बाथ्रा नंगौ बे समाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिनि मोनसे गिदिर बाथ्रा जुदि बिटिआरआव गं 60 बियाब बानायनो हागोन अब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ जि खेब खुलुमगोन होनना बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्दआव मोनसे बिपिएफनि गिदिर जुथुमा दंमोन एबा जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन बे जयनिं हाबाफारियावनो हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरआव थामहिनबा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जुदि 60टा बियाब बानायनो हायो अब्ला प्रमद बर'खौ जि खेब खुलुमगोन होननानै बिथाङा गावनि खुगाजोंनो रोखा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों बिटिआर खुंथायखौ सामलायबाय थानाय प्रमद बर'नि सायाव हाग्रामा महिलारिनि गोख्रों चेलेन्ज मोनसे गिदिर चेलेन्ज प्रमद बर' थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिम मोनसे गोख्रों चेलेन्ज एबा गिदिर चेलेन्ज जाय समाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरा लासै लासैब्लाबो मोनसेनि उनाव मोनसे एबा मोनफानि उनाव मोनफा मावफुं जानायखौ नुनो मोनदों आरो बे समावनो हाग्रामा महिलारि बिथाङा गोख्रों चेलेन्ज खालामदों आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव आरो बिटिआर गोरोबथानि बायदि बिटिआरआव गं 60 बियाबा दाफुं जायोब्ला बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरनि गाहाय खुंगिरि थामहिनबा बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांखौ जि खेब खुलुमनायनि बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा साननो गोनां बाथ्राया बेसोदि हाग्रामा महिलारि बिथाङा सरकारनि साखि हिसाबै बिटिआर गोरोबथाखौ नुखा मिथिखा गोरोबथा खालामनाय समाव गावबो सागान होदोंमोन नाथाय नैबे खेबाव बिटिआर गोरोबथाजों फैनाय मोनसे गोनांथार दफाखौ बिथाङा मोगथाङाव जाफुंहोनो हायै बायदि बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों लकसभा बिसायख'थिनि थाखाय गावनि राजखान्थियारि मेल खुंनायाव रायजो राजाफोरनि गेजेराव बिटिआरआव गं 60 बियाब दाफुंनो हायोब्ला प्रमद बर'खौ जि खेब खुलुमगोन होननानै चेलेन्ज खालामदों मोनसे गिदिर चेलेन्ज हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव थारैनो बे समाव मोनसे गिदिर सोंथि बिटिआर हालामाव बिटिआर गोरोबथा बायदियै गं 60 बियाबा दाफुं जामारोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर'खौ जि खेब खुलुमगोना बेसेबां जानो हाथाव गं 60 बियाबा दाफुं जामारोब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि बिटिसि हालामखौ 17 बोसोर थामहिनबा 17 बोसोर खुंनाय सामलायनायनि एबा सरकार सामलायनायनि मान सन्माना बबेहाय थांगोन जाय समाव गावनि मान सन्मानखौ रिक्सआव दोननानै गावनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बेबायदि बाथ्रा बुंदों गं 60 बियाबा दाफुं जामारोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' बिथांखौ खुलुमगोन होननानै बाथ्राया एबा बुंनाय बाथ्राया थारैनो बेसेबां सैथो बेखौ समाजा मोनथिसिगोन जेराव आथिखालनि प्रमद बर' थामहिनबा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा साननैसोनि उनावनो एबा साननैसो सिगां गं 41 गामि एबा सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि गामि हाबबाय आरो बेखौ लानानै गासै 60 बियाब जागोन होननानै रोखा बुंदोंमोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा थारैनो बिटिआर एबा बिटिसिआव गं 60 बियाब जायोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर'खौ 10 बार एबा 10 बार खुलुममारगोन ना बेखौ फैबाय थानाय समावसो जों मिथि मोनगोन जिंदगी 60टा समस्ति नय जुदि হয় प्रमद बर'क 10 बार नमस्कार करिब बुझा जिंदगी 60टा समस्ति नय जुदि হয় प्रमद बर'क 10 बार नमस्कार करिब बुझा जेनेबा आमिও বুঝি পেলাই 60টা ডিমান্ড কৰিছে 60টা সমষ্টি কৰিব লাগে বুলি কিয়তে ইহঁতেও আমাক খোলাখুলি ক'ব নোৱাৰে আমিও খোলাখুলি ক'ব নোৱাৰে ইহঁতেও জানে আমি বিচাৰাটো কি মতলবত বিচাৰিছে ইহঁতেও অবজেকশ্যন দিব নোৱাৰে আমি যে দিব ইচ্ছা নাই কি কনচেপ্ট বুদ্ধিজীৱীসকলেও জানে আমিও জানে কিন্তু কথাটো ইনডাইৰেক্ট जिंदगी 60टा समस्ति नय जुदि হয় प्रमद बर'क 10 बार नमस्कार करिब बुझा 60টা সমষ্টি বনাই পেলাই আলোচন আনা মানে এইটো একদম মানে ভৱিষ্যত স্টেপ এইটো আৰু ৰক্ষা কৰিব নোৱাৰে আপুনি 18
কমিটিক মানে 20 বছৰ পিছত 30 বছৰ পিছত হ'লেও এইটো ছেপাৰেট ষ্টেট হৈ গ'ল এই BTC